औ नंगौ आं BPF 11 बोसोर BPF खालामदोंमोन 11 बोसोर BPF खालामनायनि उनाव जिथुनिखि आं बिबानावबो दङमोन बे बिबानाव थानायनि गेजेरावनो किसु गोरिब मानसिफोरनो किसु आसनिफोरखौ जुदि जों आंनि जे लिस्ट खालामनाय गिरनाय समाव तारमाने जोंनिनो बे BPF फोरनि किसु माबाफ्रा नेताफोरा तारमाने बे लिस्टखौ आंनिखौ किसुमान केन्सेल खालामना होयोमोन बे समाव जिथुनिखि नेतानि खोथाखौ खोनासङाबाबो आंखौ तारमाने लोगो लोगो आउट खालामनो नागिरखायोमोन थिग बेफोरबायदियावनो आं बिसोरनि दुर्नितिफोरखौ बिसोरनि दुर्निति भ्रष्टाचारखौ नुनानै आं बोरैबा मोनदों मानो होनबा बिसोरखौ आं गनायनो हायाखै माने जितु मोजां खामानि मावनो नागिरोमोन आं बहुत मोजां खामानि मावदोंमोन बे समाव माने जोंनि MCLA फोराबो गाज्रि मोनाखैमोन नाथाय बेनि जोंनि दालाल बिसोरनि गेजेराव जितु दालाल दङमोन बे दालालफोरा किसु गाज्रि खालामनायनि थाखाय आं बिसोरखौ तारमाने मोजां नुवाखै बिसोरनि खामानिफ्रा हदायबो हेंथा होयो बे हेंथा होबाय थानायखायनो आं बिथांमोननि BPF खौ नागारनानै आं दिनै UPPL आव आं जइन खालामफैदों मानो आं मोजां खामानिखौ नांगौ आंनो जेराव माने रायजोनि उन्नति जायो जेराव डेभेलप जायो गोदान जोंनो सरकार माने फैनायखौ जों लुबैदों बेखायनो आं UPPL आव जइन खालामदों दा जोंनि मथे आंनि मथे 100% UPPL हान्जाया सरकार गठन खालामगोन बेखौ आं मोजां नुदों मानो होनबा रायजोआ माने दा BPF खौ रायजोआ मोजां मोना मानो होनबा BPF जों एकटा सानै साब्रै एबा बे रखम बायदि माने फैसा जाखर नेताफोरासो बिसोरदो दोङो माने बिसोरनि बिबानगिरि जिथुनिखि MCLA सोरबा EM बिसोरमोनाथ' माने फिल्डआव प्राय मिथिजोबा बेखायनो बिथांमोनखौ प्राय रायजोफ्रानो बोराय बुरै जा सेंग्रा सिख्ला जा गासैबो बिथांमोनखौ गाज्रि मोनो बेखायनो जों 100% जों UPPL आ गोदान सरकार दागोन होननानै आं दा बुंनो